না তিনি বলছেন दा पूर्व मोहन त्रिपुरा रेजिग्नेशन थांप्रो स्पीकर भाई मालाय स्पीकर आरो सागाजे नों बाव माहाय के रेजिग्नेशन निखाय एक्सेप्ट लाइक माहाय जाबो आखा मनो सानाम सुङो माने इभेन साका तिनि आंबो रिफेक्टिभले महाराष्ट्र सह तुमिनो जत मीडिया बंद्र तंबाय आफरो ओमफ्राय आबो बिनि नलेज करि गाबिनि नलेज करि क्या बुझो तांखौ बना नलेज लाइसिनो गाव तां बुंनि बेफोर जोंथ' नाहालि जुदि न एमएलए दंनानै मोसुं मोनबाय दाम दरकार रेजिग्नेशन खालामबा बर' खाहिनो ताङो बार बार चिठि मानि फाया आरो आं एमएलए दंना मोसुं खायसे बुंनि आरो थां थांगै बुद्रि नानि बुंनि क खोनाय दंनानै जोंखि किरि दंनानै सेरायदों जोंखे दफानि बागै खालायनायखै सामु खालायाखै खालाया नगो आसा खालामनाय ओमफ्राय आपनि बागै डिसक्वालिफाइड देखलायजा एक्सेप्ट देखलायो आरो एमएलए दरकार नेक्स्ट बासाय देमानो बासाय देमाया that is not a big problem. The big problem is Chini Tripura how Bangladesh rock Abu Habu Tongo Abno Sivanadi. MLA next Budo Basai the Mano Basai May Abno Cable Tripura Sharo Zara Ano Hamzavi Tonero nor Abno Tawana. Nor Omno Sivanadi Tripura how Tripura Sharo Tong Kesebu to Hasunki or Tinango Tirisolis Bosser Pores or Tripura Hastio Kaham Kurang Tongi the Mana Amno Sivanadi Buto Basa the Mano Basai Mabasa Abno Tawana.